आंनि अनसुलियायै जोबोर मोजां मोनो आं नोंखौ, नाथाय फोरमायनोसो हाया। नोंनिफ्राय गोजानाव दङब्लाबो बेयाव जेबो गोजोननाय गैया, मानोना बेयाव फुङाव फोजानाय आंखौ रावबो गैया, साहा लोंफैदो होनना गाबज्रिनाय रावखौबो मोना, ओंखामा माबार जाफैद' नङाब्ला गुसु जागोन होनना लिंहरग्रा रावबो गैया। नोंखौ गारनानै सोहोराव फैनो आंबो बादोंमोन आयै, नाथाय मा खालामनो, नोंनि मालायनाव हाजिरा मावबाय थानायखौ आं नायबाय थानो हाया। मालायजों माइरं बोथिसेनि थाखाय सै मै खालामजानायखौ आं सहायनो हाया। बेनिखायनो नोंखौ गारनानै फैनांबाय आं नोंनिफ्राय गोजानाव। दिनै आं फांखा लागायनानैबो उन्दुनो हायाखै आयै, मानोना बे फांखायाव नोंनि गिसिजों सिबनो हानाय बारा गैया। दिनै आं नोंनि आखाइनि सबायजों साम' ओंख्रि संनाय जानो लुबैदों। नोंजों रायजानो गोसो जादों, नोंजों हनजानो गोसो जादों। दिनै अफिसाव बसफोरनि रायनायल' मोनसै आयै, बे रायनायाव जेबो हननाय गैया, खालि गोसो सेफायनायल'। नाथाय नोंनि रायनायाव हननायबो हाबखुमानानै थायोमोन आयै। रायखांनायनि उनावनो ओंखाम जानो गुरैयै लिंफैयोमोन। बेनिखायनो नों दाबो आंखौ खौरां लाहरो, माबाफोर जादोंना जायाखै बेखौ बार बार सोङो। आं मालाबाफोर खामानिनि टेनसनाव नोंनि फन थिखांनो हाया जायो आयै, आरो अफिसनि खामानिखौ लानानै नोंनि कलखौसो इगनर खालामनांगौ गोनां जायो। अब्ला नों दुखु मोनो आं मिथिगौ, नाथाय आं राहा गोथे आयै। आं नोंनो गासैबो खोथाखौ फोरमायना नोंखौ दुखु होनो गोसो जाया, बेनिखायनो नोंनि फनखौ इगनर खालामनांगौ जायो। थेवबो बावाखै आं नोंखौ, दाबो गोसोआव दं माबोरै उन्दैयाव आखाइ हमनानै थाबायनो फोरोंदोंमोन, खारै खारै जेब्ला गोलैयोब्ला सिखारनो फोरोङोमोन, न'आव बयनिख्रुइबो सिगांसिन सिखारना गासैबो खामानिखौ मावनाय, गासैजोंबो रायजाना सिरियै गंग्लायना थानाय, 9 दान दुखु खस्थ'यै गावनि उदैयाव लाना माबोरै जोनोम होनाय, हराव मालाबाफोर उन्दुनो ओंखाराब्ला गाव उन्दुआलासे जोंखौ फुथुनाय, जाया लोङा होनबाबो ब्रा ब्रा जाहोनाय, सियाल फैगोन मावजि गोसोम फैगोन होनना उन्दुआब्ला हराव जोंखौ फुथुनाय, जेब्ला बियाब्लाबो उखैयाब्लाबो अनला ओंख्रि नारजि ओंख्रि संनानै जाहोनाय, आरो बै ओंख्रिखौनो गोथाव नङा होननानै बोराबना जायालासे थानाय। दिनै बोथोरजों लोगोसे गासैबो सोलायजोब्बाय आयै। उन्दैयाव बियाब्लाबो नोंनिफ्राय गोथाव ओंख्रि मोनजायोमोन, नाथाय दा बेफोर ओंख्रिखौ गोसोखांफिननांगौ गोनां जाबाय। जेसेबां दामि हटेलफोराव जाया मानो, नोंनि बायदिलाय बहा जाबावनो आयै। थारैनो नोंनि अननाया सिमा गैया आयै, नोंनि अननायखौ रावजोंबो रुजुनो हाया। आयै, नोंखौ जोबोर गोसोखांदों आं दिनै। आं थाबैनो फैगोन नोंनि खाथियाव, सिगांनि बायदि नोंजों रायजानो अनजानो, आरो मोनाबिलियाव सिथ्लायाव थारा बना उन्दुना अख्रांनि हाथरखिखौ नायहरनो जोबोर मोजां मोनो आं नोंखौ, नाथाय फोरमायनोसो हाया। नोंनिफ्राय गोजानाव दङब्लाबो बेयाव जेबो गोजोननाय गैया।